Hey guys, good morning. Dayo fungbilini 9 बाजबाय ओमफ्राय मामाजों आंजों already ready बो जाखाबाय जों दायो गुवाहाटीयाव थांगोन गुवाहाटी एयारपर्टआव बिनिफ्राय कलकाता ओमफ्राय मामानि बियो फर्स्ट फ्लाइटआव एक्सपिरियेन्स मामानि फर्स्ट एक्सपिरियेन्स जागोन बियो ओमफ्राय जों थांसै थांनानै साननैल' थानानै फैफिनगोन स' नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय Finally, जोङो लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनल एयारपोर्ट गुवाहाटीनि गेटखौ मोनबाय सिङाव हाबबाय आं दिनै बिराद खुसि गावनि फैसाजों जेनेबा एब्रडावथ' थांनो हाथ'वाखै बाट आसामनि बाहेरावथ' फार्स्ट टाइम ना बिमाखौ लांनो हानायनि आंनि उन्दैनिफ्राय सिमाङा फुरा जाबाय जायाखै बबेसो जानो थांगासिनो जागोनसो ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो साननानै दंमोन आं बिमाखौ फ्लाइटआव दिखोनो स' दिनै जामारसिगोन मोनफैबाय जोङो हाबबाय नैबेनो एयारपर्टआ ओंखारसै बेवहाय मोनफै मारबाय गाइस जोङो दायो मोनफैबाय जोङो गुवाहाटी एयारपर्टआव ओमफ्राय दा टाइमा 12 जाबाय जों 1 आव हाबगोन जाय बिथांमोना मिथिया आं बिसोरखौ मोनसेल' खोथाखौनो बुंनो सानो जेनेबा जि टाइमाव फ्लाइटआ दङ बेनि 2 आवार्स सिगां फैखाबा एसे मोजां जायो आरो जों दिनैयो भिडिअखौ बानायनो थाखाय एसे थाबनो फैग्रोबाय स' देट जेबो प्रब्लेम जाया ओमफ्राय माबायदि मोनदों मोजाङानो मोनदों दिनै फार्स्ट टाइम गोसोखौ खुसि मोनदों ना खुसि मोनदों नैबेनो जाहैबाय गुवाहाटी एयारपर्टनि बाहेरनि नुथाय ओमफ्राय नैबेथिं एन्ट्रि जाग्राया गेटआ ओमफ्राय बिथिं गारिफोर फुल पार्किं आरोना न'नि गारि लाबबाबो बिथिं पार्क खालामनो हागोन ओमफ्राय नैबेथिं गेट नाम्बार 2 बैथिं 1आ सिगांथिं ओमफ्राय बे 2 ओमफ्राय बेवहाय गावनि आइडिखौ दिन्थिनानै एन्ट्रि खालामनो हायो आरो नैबेयाव फार्स्ट एन्ट्रिया बेवहायनो जागोन टिकेटखौ देखायनानै ओमफ्राय गावनि आइडि प्रुफ मोनसे लानानै सिङाव हाबनो हागोन ओमफ्राय सिङाव हाबबाथाय नैबे बिदि नुनो मोनगोन नोंसोरो गुवाहाटी एयारपर्टआव ओमफ्राय हाबखांनानै राइट साइडआव स्केन खालामनो लागेजखौ स्केन खालामनो थांबानो जाबाय जुदि स्पाइसजेटनि टिकेटखौ दानदोंबा स्पाइसजेटआव थांनानै बेगखौ लागेजखौ स्केन खालामनो हागोन आरो जुदि इन्डिग' बा इन्डिग'आव थांबानो जाबाय एयार एसिया बा एयार एसिया जेराव जेनि टिकेट दानदों बेवहाय स्केन खालामनानै लाना फैबानो जाबाय फैखांनायनि उनाव लेफ्ट साइडथिं थांफिननांगोन आरो ससे थाबायबोनानै सिगांथिं थाबायबोनानै लेफ्ट साइडथिं थांबानो जुदि आं दहाय बुंनाय बायदिनो स्पाइसजेट बा स्पाइसजेटनि माबायाव थांनानै काउन्टाराव थांनानै बर्डिं पासखौ लाबोनो हागोन आरो जुदि इन्डिग' बा इन्डिग'आव थांबानो जाबाय एयार एसिया बा एयार एसियाआव थांबानो जाबाय बेयाव थांनानै बर्डिं पासखौ मोनगोन आरो बे बर्डिं पास मोननायावनो नोंथांनि जिथु लागेजखौ स्केन खालामनानै लाबोदोंमोन बेखौ बेवहायनो लाखिगोन बिसोरो आरो जुदि हेन्डबेग दंबा हेन्डबेगखौ लाबानो जाबाय ओमफ्राय लाखांनानै नैबेथिं आरो राइट साइडथिं फैफिननांगौ बेवहाय सिकिउरिटि चेक खालामगोन बेवहाय केमेरा एलाउ गैयामोन स' आं फैबाय नै बर्डिं पासखौ लानानै ओमफ्राय जोंहा मामिया गय जाबाय थादों नै जनानै ओमफ्राय बर्डिं पासखौ मोनबाय ओमफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आंना फना चार्ज गैलामोन स' आं चार्जबो होबाय चार्ज होनानैनो आङो भिडिअबो खालामगासिनो नैबेयावहाय सिट नाम्बार थागोन बे बर्डिं पासआव आंनि मुं थागोन फार्स्टआवनो ओमफ्राय सीट नाम्बार ओमफ्राय फ्लाइट जितु आंनि जोंना जाहैबाय स्पाइसजेटनिमोन SG658आव
बे नाम्बारनि फ्लाइटआव जागोन आरो जोंना ओमफ्राय बर्डिं टाइम थागोन बबे टाइमाव 15:40 ओमफ्राय गेट नाम्बार 4 होमबा जों बबे नाम्बार गेटआव हाबनांगोन गेट नाम्बार 4 ओमफ्राय सिटआ जाहैबाय मामानिया आंनिसो सरि आंनिया 21C ओमफ्राय बे गेट नाम्बार बेबायदि आरो ओमफ्राय आरो मामानिखौ देखायनोसै आं मामानि नाम सनामति दैमारि ओमफ्राय फ्रम गुवाहाटी टु कलकाता ओमफ्राय बे जाहैबाय दहाय बुंनाय बायदिनो सिट नाम्बार फ्लाइट नाम्बार बर्डिं टाइम ओमफ्राय गेट नाम्बार स' बेनो जाहैबाय बर्डिं पासआ ओमफ्राय नैबेयाव दसे नेस्लाय 15 मिनिट्सनि सिगां बे गेटथिं हाबनांगौ स' मामाजों आजों फैबाय मामाया हनै बर मोननानै ओमफ्राय नै बिसोर मालाय फट' लागासिनो आरो जफिनबाय मामायाबो जबाय थाबाय नेगासिनो बै गेट नाम्बार 4 थिंनो 15 मिनिटनि सिगां जों थांनांगोन लाइन जानानै बेयावबो लाइन थानांगौ बिराद मानसि जायोना ओमफ्राय बास फैगोन गंसे बेथिं एन्ट्रि जाखांनानै बास गंसे फैगोन बे बासआसो जोंखौ बै फ्लाइटसिम लांगोन स' बासाव गाखोजोब्बाय जोङो मामाजों आंजों आरो बाखिखिनि जिमानखिनि पेसेन्जार दङ गासिबो गाखोजोब्बाय ओमफ्राय नै सालायबायानो थांगासिनो बैलाय बहुत बेलेग फ्लाइट्सफोर दङ दायो थांगासिनो आं दा सिट बेल्टखौ बोरै खायो बेखौनो दिन्थिनो सानदों आंबो फार्स्टआव मिथियामोन आंबो इउटुब नायना सोलोंनाय स' बांसिनानो मिथिया जानो हागौ जाय मिथिया आं बेखौनो देखायनो सानदों आरो ओमफ्राय सिट बेल्टखौ नैबिदि बेखौ थिखांनानै बेखौ लुज आरो टाइटबो खालामजायो ओमफ्राय मारिनोबा नैबेथिं सोनांगौ ओमफ्राय नैबेखौ बोखांबासो जुदि टाइट खालामनोबा टाइट खालामजागोन आरो ओमफ्राय बेयाव जास्ट सोना होबानो जाबाय खिन्थु नोङो डाइरेक्ट बोबा गनाय नङा बेखौ थिखांनानैसो नैबेथिं बेबायदि गगोन आरो ओमफ्राय मारिनायाव नैबायदि आरो जाय बिथांमोना फ्लाइटआव गाखोनो मोनफेराखै बा गाखोनो सानदों जेबो प्रब्लेम गैया गाखोनो हागोन आरो जोङो एक्सपिरियेन्सखौ लानायाबो मोजाङानो खिन्थु आङो फ्लाइटआव ट्रेभेल खालामबा एसेबो मोजां मोना माने उपाय गैया आरोना उपाय गैयि समनि आंखालावसो थांनो गोनां जायो आं गाखोबा खोमाया बन्द' जाजोबो माने खोमाया होथेजोबो आरो सोरबाथ' गोबायोबो आरो सोरबा मोजांबो मोनो बियो गावबा गावनि सायाव डिपेन्ड खालामो ओमफ्राय बेयाव गाखोबा माबायदि मोनो मिथिबाय एक्सपिरियेन्सा जेरै मेलाफोराव बै सोरखि फैयोना बेयाव गाखोबा बोरै मोनो गोजौनिफ्राय एसे गाहायथिं फैबा थिग बेबायदिनो एखे मोनो बेयावबो फुलि सेमखा आरो एकदम एखे जेबो नङा इन्जयखौ लाजायो खेबसे ना नैबेखौ फिदिंनानै खेवजायो लाइक टेबोल बायदि आरो माबा मोनसे जानोबा नैबेखौ बख'नानै बेयाव दोननानै जाजागोन ओमफ्राय दै दोननोबाबो नैबेयाव दोनजागोन ओमफ्राय जुदि नांलाबा नैबेखौ फिदिंनानैनो मारिफिननानै दोनजाफिनगोन ओमफ्राय नैबेनि गाहायाव मा दङ बेखौ भिडिअनि जोबनायाव खोन्थागोन आं फैनाय टाइमाव स' नायबाय थादो दायो जोङो मोनफैबाय कलकाता एयारपर्ट ओमफ्राय आंनि मथेथ' कलकाता एयारपर्टआ साबसिन बेसे गुवाहाटीनि एयारपर्टनिख्रुइ आरो नोंथांमोनाबा बोरै मोनगोन मिथिला आरो मोनसे खोथा दहाय बुंनाय बायदिनो सेम
एयारपर्टनिफ्राय फ्लाइटसिम फैनो थाखाय बासजोंनो बिसोरो दोनहैखायो थिग बेबायदिनो जों जेराव थांदों बेवहाय जुदि मोनहैयो फ्लाइटनिफ्राय आरो बासआनो जोंखौ एयारपर्टसिम दोनबोखायो ओमफ्राय दोनखांनायनि उनाव फैनानै लोगो लोगो एयारपर्टआवनो बेवहाय स्क्रिनाव देखायखागोन नोंथांनि लागेजआ बबे नाम्बार फ्लाइटनि लागेजआ बबे नाम्बार बेल्टआव फैगोन बेल्ट नाम्बार 1 2 बेफोरबायदि थायो स' बेवहायनो नोंथांमोना नायनानै नोंथांमोननि लागेजखौ लानो हागोन आरो माबायदि मोनखो गाखोनानै मोजाङानो मोनदों एसे खोमायालाय मोना हा खोमाया आलमारियाखै आंना मोजां मोनो आंनिया खोमाया दं फार्स्टआव आङो गिनाय मोननाय आथिंखौ थोर मोननाय माबा जागोनदां होननानै उनाव गिदिर जबाय गियासै आं मोजां बरिया ना थेंक इउ होनबा थेंक इउ स' दायो जोङो गारिजों हटेलाव थांसै ये मोनफैबायबो हटेलाव नुदो बेसे डेन्जार आङो ओमफ्राय जों थानाय हटेला मामोनलाय एयारपर्ट सिटि हटेल मोजाङानो गाज्रिबो नङा गाज्रिद्राय नङा आरो थाजायो माने नै हाबनोसै जोङो रुमाव मोजाङानो नै जोंनि रुमा बिदि मामा आरो आंल'सो थागोन साननैल'सो स' बेवहायनो जासिगोन बेवहायनो थागोन आंखौबो एसे नायदो मटिटिबाबो ओमफ्राय डाइटिं खालामनो सानो बाट मा खालामनो अमा बेदर जाफ्लांबाय थायो बेखायनो बिदि मटि मैया जों थाबनो उन्दुबाय ओमफ्राय नै दा आर्लि मर्निं सिखारनानै रेडि जाबाय आधा अलमस्ट रेडियानो होनजायो ओमफ्राय वाव मामाया रेडि जाना थाबावबाय आंखौसो नेगासिनो अबेसे मा होनबावनो बिसोरथ' सिगांनि मानसि बिराद एक्टिभखा आरो जोंखौलाय मा होनो एक्सुवेलि जोंखौ नङा आंथ' आरो लेथा गुरुखा ओमफ्राय नै जोंनि हटेल रुमनिफ्राय भिउआ नै बेफोरबायदि ओमफ्राय आं भिडिअ बानायबाय थाथ'ला आंबो ओंखारनांगोन स' ओंखारबाय आं जोङो ब्रेकफास्ट खालामखांनानै मामाजों आंजों ओरैनो एसे बेरायना फैफिननोसै आयौ बिराद ट्राफिक जाम कलकातायाव स' जों मामाजों आंजों बेरायजोबनोनो हायासै जा हायो जोङो एसेल' शपिं खालामनानै फैफिनबाय बेरायनोनो हायासै ओमफ्राय नै दा जोङो गुवाहाटियाव थांफिननोसो फ्लाइटआव गाखोबायानो जोङो ओमफ्राय आं दहाय भिडिअनि लास्टाव खोन्थागोन होननासो बुंदोंमोन नैबेखौ नोंसोरो नायबानो जाबाय बेवहाय बिराद मिथिनो गोनां खोथाफोर दङ आरो फरायनानैबो मोनखागोन आरो नायनानैबो बुजिनो हागोन आरो माबायदि खालामबा माबायदि जायो आरो नैबेयावहाय जाबाय जा जानो गोसो जों फैनाय टाइमाव एयार एसियाजों फैदोंमोन ओमफ्राय नैबेयावहाय जा जानो गोसो अर्डार खालामबानो जाबाय खिन्थु प्राइसआ बेवहाय एसे बारा जायो आरो फ्लाइटआव ओमफ्राय अब्लाबो जानो हायो जुदि उखैथारोबा आरो स' जों थांफिननोसै गुवाहाटियाव न'आव थांनोसै ओमफ्राय बाय
दहायनि बायदिनो एखे फैनाय टाइमाव जेरैबायदि बासआ जोंखौ फ्लाइटसिम दोनफैयो थिग बेबायदिनो जोंखौ दायो फ्लाइटनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बासआ जोंखौ आरो एयारपर्टसिम लाबोफिनो स' बेनि उनाव स्क्रिनाव नुजाखागोन दहायनि बायदिनो एखेखा बबे नाम्बार बेल्टआव लागेजआ फैगोन स' बेनिफ्राय लानानै नोंथांमोना न'आव थांनो हासिगोन बिदिब्ला आंबो आंनि लागेजखौ लानानै न'आव थांनोसै ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो हेल्प मोनगोन इयुनाव जेब्ला ट्रेभेलिं खालामो ओमफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों जै बर' हारिनि